Hello guys, मा खबर? नोंथांमोना माबोरै दङ? ओमफ्राय खाम जागोन जायाखै होनना बुं। लाजिया नोङो? लाजिया। लाजि दे। एखौ लालाय मारनि नायनि। ना? मानलाबायगोनसो नोङो। मोजां इथ' गारनो सिने भाई गारनो देनजार नांथाखाबाय नै। इथ' उलाबारि जाय बाबु न? इथ' माने फासि गिसे र'। उद भाई फाग्लि मा जागोलै फाग्लि। Hey guys, नोंथाङा माय दं आसा खालामबाय नोंथांमोना गासैबो मोजाङै दं होननानै थ' गाइस दा दिनै इन्ट्र'खौ नैनिफ्राय स्टार्टिं खालामबाय आरोना गाइस थ' नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानांगौ दा जोङो मायाव थांनो नागिरदों फार्स्ट स्टार्टिंनि भिडिअ नायनानै नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ ओमफ्राय दा नै आंनि सेराव दोङो जोंहानि आगै दोङो दै नै नायनो हागोन नोंथांमोना एसे फैहांबाय नै नोंथाङा बिराद लाजियो जों आगैया न' लाजिया नोङो लाजियो दे थ' माने आगै जायो खिन्थु दिनैसो इदि गोदो फार्स्ट टाइम माने भिडिअ नुबाय आरोना नोंथांमोना नंगौना मारै होनदों मोजां ना खबरा मोजां मारै होनदों ओमफ्राय दा आंदो थानानै मोजां माबायदि मोजां आरो दा जोङो खानैदो ग्रासलेण्डआव थांनो नागिरदों आरोना दा बर्थमान नैनिफ्राय होमबाबो आं न'निफ्राय फैदानायखौ माइदि भिडिअ लाबाय थायाखै नैनिफ्राय आङो इन्ट्र' भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो थ' नायलांबाय गाइस दिनै भिडिअ एसे इन्टारेस्टिं जागोन जुदि गोसो दंबा नायलांबानो जाबाय इन्टारेस्ट दंबा आरो ना मा बुङो मानाव थांसै न दे होमबा थौ खोमायाव लायोमोन ना बिबारफोरखौ खोमायाव लासैथ' नैबे मान्दार बिबारखौ न' मान्दार बिबार होननायखौ बोसोर गोदाना सिरि लायबाय होननाय गानालै दिनै खोमायाव लायमाय असायखौ खोमायाव लालाय मारै नुदो नायनो दे मोनसे खोमायाव लालाय नायथारै मारै नुदो बेगा नुदो समायदो खिन्थु बेगाबो मान्दार बिबार बाय कालार नै दा कालारा बरा मिलायदो नै ना कालारा मिलायखादो बिबार एखेखा दे खोमायाव लालाय मारै नुयो नायनि ना मोजां नुदो दे मोजां नुदो एले बरा साफा नुमारदो एथिंगाल थालाय एले साफा नुदो स्टाइल नाङो खिन्थु बिबारखौ लाबा एन'क्का बिबार दङ इयावसो मान्दार बिबार गोजा बैसागोनि थाखाय बया मोजां जागोन इयाव फट' थिखांनो दा जोङो नैनिफ्राय थांबाय थानोसै बरायथार नैखिनि प्लेसआ बिराद मोजां आरोना जों दानिफ्राय जमा थांसै बरायानो स' गाइस नै दा बर्थमान नैयाव तिनिआलि जायो आरोना गाइस मटका सका दा इथिंगाल थांबाथ' जोंनि मोनहैखायोमोन खिन्थु दा जों माने ग्रासलेण्डआवसो एसे बेरायनो नागिरदों नालाय ओमफ्राय दा इथिंगालि सिद्दा थांनोसै ओमफ्राय नैनिफ्राय नाग्रिजुलिया जायो 15 किल'मिटार ओमफ्राय पानियारिया 43 किल'मिटार इनिफ्राय अदालगुरिया 62 किल'मिटार अ माय गड सारिआलि जायो आरोना गाइस खिन्थु लेफ्ट साइथिंगाल थांबा ग्रासलेण्ड बगामाथि थांजाखायो खिन्थु जोङो फार्स्टआवनो सिदा थांगोन दायो इथिंगाले हाबसिगोन माने डिपुआव एसे थाव सोना फायनि ओमफ्राय इथिंगाले राइट साइथिंगाल थांबा सुक्रे थांजायो दायो फाइबिं र' बेटा बे रास्ताथिंगाले दा माने जोङो एसे थाव सोना लानोसै आरोना 100 गिसि दे थांबा डाइरेक्ट बगामाथि मोनहैयो खिन्थु जोङो दा बगामाथियाव थाङा गाइस ग्रासलेण्ड पुरा लेफ्ट साइथिंगालै ओरैनोथ' गोबाङानो मिथिखागोन दे जाय ग्रासलेण्डआव फैयो इयो मिथिखागोन खिन्थु जाय फाया इयो मिथिनाय नङा नोंथांमोना भिडिअ नायबा मिथिगोन आरो माने ओरैनोथ' सबबो मानसियानो फैखायो दे फ्रायानो खिन्थु दा नैबे सिजोनाव माबायदि जाना दोङो खेबसे इखौनो नायनो होननानै फैथारबाय आरो माने सब बुस्थुआनो माने आपडेट जाबाय थायोना एसेबाबो चेन्ज जायो बोथोरानो सोलायबाय थायो बेफोर जायगाफोराथ' सोलायखागोन ना आरो एसेबाबो दा नै इखिनि लामायासो बिदि गोदोनि गोजा आरो माने अन्थाइ गोजा इयो बर्थमान मा खालामगोन उपाय गैया इयो पाका जायोना जायाखैथ' मिथिला खिन्थु आगोलथिंगाल नायनो हागोन नोंथांमोना एन'क्का मोजां माने बेसर गोजा आरोना गाइस बेसरदो दंफांदो कालारा बराया मिलायदो अ माय गड खनला खनलि जायगाफोरावबो मोजां नाङो दे थानानै खिन्थु जाय मानसिफोरा थाबाय थायो इयो बारा मोजां नाङा खिन्थु एकदिनिया नोङो जुदि गिदिंनो फैबाथाय मोजां नाङो आरो दा जोंनि गामिखौ जों मोजां नांनाय नङा खिन्थु नोंसोरनि मानसिफोरा जुदि जोंनि गामियाव बेरायनो थांबा जोंनि गामिखौ मोजां नांगोन आरो ना बिसोरो बाबु आं गथ' फिसाफोरखौ बया अननो लुगैखायो आङो मोजां गुफुर साफा जानांगोन गथ'आ माने अननो लुगैयो आं ओमफ्राय एन'क्का अन्थाइ गोजा सोब बिदि गोदैनो अ भाइ इयावथ' मानि दैबाना फैदोलै मेसेङावनो ओइ औ ओमफ्राय इयाव मोनसे स्कुल दङ आरो ना इनिफ्राय बे स्कुलनि नैबे लेफ्ट साइथिंगालि थांनांगौ राइट साइथिंबाथाय मा थाङो इखौ मिथिया खिन्थु नैबे लेफ्ट साइथिंगालि हाबनांगौ दाथ' सिजोना माबायदि बेखौथ' बुंनो हानाय नङा मानो आङो बहुत दिन जाखाबायना फैया ओंखायनो दिनै बरियानो फाग्लि दांनो फैबाय आरो फाग्लिया मिनिबाय थादों नामखौ फाग्लि दोनबाय आं माने इनिखौ
फाग्लि होननायखाय जिग मिनिबाय थादो इयो हारसिंनो उनथिंगालाय खोनाखादों आङो मोनफायबाय ग्रासलेण्ड दा माने गाइस नोंथांमोना नैबे सिजनाव फैनो नाङा दे गाइस नोंथांमोना जुदि दाबायसा टाइमाव नोंथांमोना जुदि फैयोबा एक भिउ मोजां मोननाय नङा मानोना बुङोबा इखौ अरदो पुरा सावजोब्बाय आरो ना माने इयाव इबारसो मुलि होनानै गोदान गोदान माने खिलि होजोबगोन आरो ना गाइस खिन्थु दा मा खालामनो उपाय गैया मारनाखो नोङो फाग्लि मोजां फाग्लियानो बिनि नामा फाग्लि नायनांगोन नोंथांमोना फाग्लिखौ इमोन खाथियाव दिखैनो रागा जोंबा आं जायो फाग्लि होनना बुं दे नालाय गोदान नाम दोनबाय आं इखौ दिनैनिफ्राय फाग्लि होननानै गोदान नाम दोनबाय आरो नङाबा एसे मोजां मानसिखौ बिदि होनो मोजां मानसिखौ आं फाग्लि दोनो हामि मानसिखौ मानो आङो माने नायनो लुगैदों होननायखाय जोङो खानैबो जमा फैबाय ओमफ्राय इथिं सानै लोगो दंबावो दे जोंल' नङा इसोरखौ भिडिअ देखायबाय थायाखै आङो ओमफ्राय दा नोङो मा खालामनो लुगैदों दा इयाव दैयाव दुगैनो नामा इसे दुगैनो थांनो नागिरदों दा नोंथांमोना जुदि फैमारोबा एक्सुवेलि दा फैमार नाङा दे बर्ड लकसन जागोन नोंथांमोना खिन्थु टिकेटबो लाया देसाय खिन्थु इयाव इ जायगा जुदि मोजां जाबाथाय टिकेट लागोन होनबाना मिथिखा जायगाया मोजां जाबाय होननानै दा एसे फ्रियावनो हाबनो मोनो बेनि थाखायनो जोबोद मोजां नांदो होमबाबो ओरैनो रिल्स खालामनोबो मोजां जानाय नङा माने गोजौ गोजौ जायोमोन ना बरानो दा कालारा गैया जाना दोङो नायनो हागोन नोंथांमोना भिउआ सोबथिंबो माने नै अबस्थाया माने अर सावनानै सेस खालामना होजोब्बाय बिसोरो ना मा बुङो फाग्लि फाग्लि माबा फाग्लि बिथाङा हांगाराव गाला जुना लाबाय नै फाग्लिया नङा गोसोम जाजोब्बाय दा नै गोसोम जाजोब्बाय साफा इफोरो मानो गानांगौ नोंलाय इयाव मानसि मोजां ओरै गालायाव नों फाग्लि बेनिखायनो गालादों नोङो ओइनै आरो खासे फाइबावदो नैथिंगाले एख नखा मजानो स' गाइस ओमफ्राय दा नै इथिंगाले बरा थांबाय थादो थाबायनानै बिथांखौ हेलमेट गानहोबाय आङो फाग्लिखौ ना मा बुङो फाग्लि फाग्लि जाखागोन हेलमेट गाननायखाय मोजां नांदो दा जों मोजां लकेसन नागिरदों माने बांसिन मानसिफोरानो माने इयाव लोंनानै बियार बथलफोरखौ माने देख्रुजना गालांदों ग्लासा हाबजानो गिनांगौ बेनिखायनो बायलांदा जायगायाव थांनानै मोननैसो फट' थिखांनोसै आरो आरामनो ओमफ्राय रिल्स बनायनोसै ना मा बुङो फाग्लिया जोंनिया समायसो गारदोंलै मालाय दिनै बाह गाइस ओमफ्राय दा पुरा बेरायखांबाय आरो ना बेखिनियावनो मान बिदि गोदो जायगा नायथावनाबो गैया दा माने जायगाया साफा जायाखै एसे साफा खालामबाय थादो होमबाबो इन्टारेस्टनि एसे बेरायनो फैबाय आरो ना गाइस नोंथांमोना माबायदि नांगौ बेखौ मिथिया ना मा बुङो दे बुखिना माबा दे माबा बुखिना हो इयाव हम हारसिं बुखियो जल्दि दे हम दे बुखिलांबाय था दे थां फाग्लि दे बुखि मा बुखिनांगौ दे बुखि थ' हेल' गाइस मा खबर नोंथांमोना बुं दे होन इथिं बथल गोबाय गोजा दे केमेराखौ बाय थिखांना होनलाय हेल' गाइस मा खबर होनदे दे हेल' गाइस मा खबर नोंथांमोना माबायदि दङ होनना बुं दे नोंथांमोना माबोरै दङ ओमफ्राय खामजागोन जायाखै होनना बुं बाय बै लाजि जों आगैया बियो जोंहानि आगैया बिराद लाजि गाइस नोंथांमोना देखायबाय दे आङो जोंहानि आगैखौ दिनै नै बिराद लाजि बिथाङा खामजाखौ दिनै खिथा दे आं ओंखाम जाबाखै मा ओंख्रि माने ओंख्रि गोथाव गैयामोन ना ओंख्रि गोथाव ओंखाम जायाखै दा बेलासियाव जाहैनोसै बेदरजों वाह डेन्जार बियो लाजियो बिराद लाजियो मानसिया दा दसेना हारसिं मिनिगोन दे ना 1 सेकेन्डनि उनाव मिनिसिगोन दे बया मिनिनो ओंखारो बियो आं मिनिबाय थायो बिनिखायनो बिनि नामा जाहैबाय फाग्लि थ' गाइस नायनो नागिरनो थांना जोंहा फाग्लि नामा दा ओमफ्राय ओइ दैखिनियाव एसे थांनोसै दैफोरावबो बाहाय दैफोरखौ बरायानो रिल्स लानोसै दैफोरावबो माबायदि जायो ओमफ्राय बराया न'आव थांसै आरो माथो खालामनो उपाय गैया ओरैनो इन्टारेस्टनि फैबाय दसे आरो बेयावबो फुरानो ग्लास गोजा बुख्रुबनाय नैला इफोरो आथिंफोराव हाबबाथाय सेसखा बेनिखायनो लाख्लाख थाबायदों आं इनिथ' जन्थाया थुला नांजोब्बाय नै हांगाराव थाबाय ना बुङो फाग्लि रागा जोंबा जायो आं फाग्लि ओरैनो दे स' गाइस जों दा नैनिफ्राय थांगोन थांनोसै बरियानो ओमफ्राय इथिंगाले टाटा बाय जों ओइथिंगाले फैदों मिथिंगाले थांलाय एबार ओइ साइथिंगाले थांसै ना मा बुङो फाग्लि थ' फाग्लि थ' दा बरा थांनोसै आरो माथो खालामबावनो उपाय गैला भाइ रास्ताया माबायदि गोथौ नंगौ नङालाय फाग्लि गोथौ ना गोथौ जेबो नङा सिबाय ना मा बुङो ना हाब्रु गैया ना बाला गोजा भाइ जे बिश्वकर्मा के अ माय गड गिखादो खोमा नोङो भाइ लामाया जि लेथ्रा मोनो इखिनियाव दे गाखो फाग्लि जाबायबा फाग्लि भाइ जेन'का रास्ताया आं इथिंगाले फैफेराखैना फार्स्ट टाइम ओइ मोनसे रास्ताथिंगाले फैदो होमबाबो जेबो नङा मोनसे इन्टारेस्ट नांदो लांगाब गोलैनाङोमोन खेबसे इयाव दिनैसो फार्स्ट टाइम र' आङो ओइ मोनसे लामाथिंसो फैयोमोन ओइ बुवा र' रास्ताया आरो नैबेबो नामा भाइ दल' जदै
रास्ताया एनका इन्ट्रेस्ट खालामना होदों माने रास्ताया ओ भाई खिन्थु न'फोराबो फिसा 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 लुयो इसोर न' माने मैदेर सैदेर फैबाय थानाय जायोना ओइ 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 अ ओमफ्राय सब बिदिनो गोजा इथ' गियै गियै ओंखारनानै खारबाय थायो मानसिया ए भाई रास्ताफोरा डेन्जार फाग्लायाथ' गिनानै खारखाबाय अ भाई खार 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 खुन्थायगोन डेन्जार बिलाथि बागान दखन न' अ भाई सब बिलाथि गोजा दखनैनो खाना लांनोथ' रावबो गैयाबा बाल सिरि सिरि अ बारा बाराबा लांगोनबो दिलै आंनिया मानसिया मोजांबो मोजां सिखावबो होननाय जागोन इदिबा न' नाङालै नाङा माबा सिखाव होनना बुजालाबायगोनसो बायना लागोन रास्तायाबा इ नंगौना नङा बारस'ना जाखाबायना इथिंगालै ए भाई ओइ नै दैनो आरो गिना ओंखारलायबाय इयो खै खनसे ओंखारलाय मालाय जाबाय थादो इयो गारि थांजागोन ना मायाव नांथारदो गारिया इसोर नायथारनि आं खेबसे ए भाई है है साला ओइ इसोरथिं फायथाराखै बायदि मोनदां इथ' गारनो सिन ए भाई गारनो डेन्जार नांथाखाबायनो खुरै एफाले जाबा पारि ना नाय इथ' उलाबा पारि जाय पाबो न आरो रास्ता बया नाय ना इफाले माने सर्टकाट आहे बले कइसिना एखाने आइसिल माने ओइ इथ' माने फासि गिसे र' ओद भाई गारियानो नांथाखाबायनो ए फाग्लि मा जागोनलै फाग्लि फाग्लि जेने तेने गाखोदो अ भाई जाबाय दा ए इसोर बिश्वकर्मा प्रभु नारायण नारायण तो माने सर्टकाट रास्ताथिंगालि जों फायदोंमोन नालाय ओमफ्राय पुरा रास्ता आंनिया गारिया फासिना होदो आरोना दा जेबो नंला मोनहैसिगोन ओमफ्राय दा रास्ताया मोजां होनना बुंदो आरोना अखमिया गोजा इसोरो माबे नाङा गिनाङा मान गिख'खा आसुरि मानसि मानसिखौथ' नायना माबा गिनो रोंखायै बायदिसिना खिन्थु बया गियो रखम दोङो ओइ नै आरो मोनफैलायबाय रास्ताया ए भाई जोंखौ थगायनानै एगारहरदों मालै इयो ओंखारनाङा दे नोङो इबा हो बेसां ओंखारो नोङो खस्थ' जाबाय थागोन अ भाई बया इन्ट्रेस्ट मोनदों आङो गिदों नोंलाय नों आरो गिदो आं मिथिगौ पुरा सर्टकाट रास्ता जोङो फायदो ओइ माथिंबासो मोनफैबाय ओइ बे मोनसे रास्ताथिंसो थांनांगौमोन जों खस्थ' गासिनो दलंखौ दासो फांबाय थादो इथिंगालै ए भाई रावबो मानसि फायबानो जाबायलै इथिंगालै इसोर जय हो बिश्वकर्मा एनका गोजौ अ भाई इदि गोदो जुदि गारिया अफ जानानै होबाथाय सेसखा बियो उनथिं फासायलांखागोन ओरैनोथ' रास्ताफोरा कुमरिकाताथिंनो थिंगालै बारस'लांनो हानाय ना सर्टकाट रास्ताया दसेनो पाका आरो दसेनो लेथ्रा होमबाबो फायथारदो जोङो आरो तामुलपुरथिं आरो उथिया मा गिदिंबावनो होननानै अ भाई दैया एनका ओंखारनाङा जन्थायसिगोन ओंखारनाङा जय बिश्वकर्मा गंगा देबिनि नाम लानानै जों दा दैखौ बारनोसै ना मा बुङो जय इसोर बिश्वकर्मा वाव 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 आयौ इस इन्ट्रेस्ट जादों माने दै बारनानै ओइ इसोरो साला स्कुटि थांनाया गोलैदो स्कुटिजों थांनाय खानै फैदोंमोन इसोर लांगाब गोलैदो आं भिडिअ खालामनो हादियासै इसोरखौ गोलैना दंमोन इसोरो हेलमेटानो दै सिजोन दैसिना ना ओमफ्राय हेलमेटनि दैखौ बनबाय थादो इसोरो साला कुत्ताफोरा गंगा देबिनि नाम लानानै बाराखैना इनिखायनो गोलैदो इसोरो बेयाव माने फुजानि मन्दिर सुन्दिरनि मदाय गारफायोना नै इथिंगालै नायनो हागोन नै बरियानो बेनिखायनो नोंथांमोनखौ बुङो आङो जेरावबो दै फिसाबाबो गिदिरबाबो नोंथांमोना गंगा देबि आइनि नाम लानानै बार टेनसन गैया आरो गारि सलायोबा बिश्वकर्मानि नाम लाना गारि सलाय नोंथांमोना गिनो नाङा होमबानिया